हाय लोगोफोर खुलुमबाय वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल विथ अनदर भिडियो सो नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि यूट्यूब चैनलनि गोदान भिडियोआव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रोफिनबावबाय आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंबो बे समाव मोजाङैनो दङ सो दिनै अखा हानानै लामाया जोबोर गाज्रि जानानै दं नै अब्लाबो आं थांगासिनो कलेजाव माने दिनै कलेजाव प्रि बैसागु दंमोन कन्डिशना माबायदि जानानै दं आंथ' मिथिला दा थ' जायखिजाया दा थांगासिनो दङ माने ट्रेडिशनेल ड्रेस गानजोबना फैगोन दिनै बाट आङो गस्लाखिनिखौल' गानदो आर'नाइ लाथ'वाखै आरो गामसाबो गाननांगौ दङ दा कलेजाव सहैनानैसो गाननाय जासिगोन आङो मानो होननानै बुङोब्लाथाय दा एसे खस्थ' जायोना थांनायाव बेगाव लाखादों अलरेडि अके दा थांबाय थानोसै दा कलेजाव मोनहैनानै लोगो मोनगोन नोंथांमोनजों स' लोगोफोर आङो कलेजाव डाइरेक्ट सहैनानै जोंहा गिबि हाबाफारि हिसाबै दङमोन फ्लेग हस्टिं थामहिनबा जोंनि सालबारि फरायसालिमानि फिरफिला बिरहोनाय हाबाफारि आरो बेयो जागायनो आखायाव लायो आरो दिनै साफ्रोमबो फरायसुला फरायसुलि फोरोंगिरिफोर जों गासैबो खौसे जानानै साफ्रोमबो जों गावबा गावनि ट्रेडिशनेल दोरोङारि गाननाय जोमनायफोरखौ गाननानै जों बयबो ज' फरायसालिमायाव ओंखारबोयो आरो जोंनि जि प्रि बैसागु सेलेब्रेसन खालामनाय बेखौ मेहेरगोनाङै खुंफुंलांनो थाखाय जों जानजि खाफ्रायो Our senior teachers, senior faculty sir, Dr. Sopon Nazari, to go for it. आरो बेफोरबायदिनो जोंनि गिबि हाबाफारि थामहिनबा फिरफिला बिरहोनाय हाबाफारि बेखौ मावफुंनानै होयो जोंनि सालबारि फरायसालिमानि मानगोनां गोरायुं सार बिथां डक्टर जगत चन्द्र बसुमतारी सारा Thank you, sir. Thank you for performing the programs. And now. जोंहा गिबि हाबाफारि जोबखांनायनि उनाव नैथि हाबाफारि हिसाबै दङमोन बिफां फुलि गायनाय हाबाफारि आरो बे हाबाफारियाव फोरोंगिरि सारमोनजों लोगोसे जोंनि सालबारि कलेज स्टुडेन्टस इउनियननिफ्राय प्रेसिडेन्ट बिथां आदा गोजोंसार बसुमतारी आदाया बिफां फुलि गायनायखौ हेफाजाब होफायो आरो बेफोरबायदिनो बिफां फुलि गायनाय हाबाफारियाबो साक्सेसफुल जायो बिफां फुलि गायखांनायनि उनावनो थामहिनबा नैथि हाबाफारि जोबखांनायनि उनावनो जोंहा थामथि हाबाफारि हिसाबै दङमोन आफा इसोर बोराइ बाथौ अबंलावरि सोरजिगिरि मायानिगिरि बिथां आफा बोराइ बाथौ नुवाथारि बिथांखौ सिबिनाय फुजिनाय बोर बिनाय आरो बेफोरबायदिनो बे हाबाफारियाबो मोजाङै मोजां जोबनानै थाङो आफा इसोर बोराइ बाथौखौ सिबिखांनायनि उनाव जोंहा ब्रैथि हाबाफारि हिसाबै दङमोन गेदेरखौ मान होनाय आरो उन्दैखौ अननाय बोर सारस्रिनाय हाबाफारि आरो बेबो मोजाङै मोजां जानानै मोजाङै मोजां जोबलाङो आरो बेनि मोननैसो माखासे नुथायफोरखौ आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो होबाय अन्नानै नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय आरो बेफोरबायदिनो जोंहा गेदेरखौ सिबिनाय आरो उन्दैखौ अननाय एबा बोर सारस्रिनाय हाबाफारियाबो जोबनानै थाङो आरो बे जोबखांनायनि उनावनो जोंहा मेहेरगोनाङै लांदां जौस्राङाव रंजानाय मोसानाय हाबाफारि जायो थामहिनबा प्रि बैसागु जि सेलेब्रेसन बेनि गुबै हाबाफारिया जागायो आरो बे हाबाफारिखौनो दोंसे मेथाइ रोजाबनानै बेखेवनानै होयो बड' डिपार्टमेन्टनि सार आरो मेम बिथां सार सरन बसुमतारी आरो सुमित्रा नार्जारी मेम बिथांमोन सानैया आरो बिथांमोननि जि पारफरमेन्स खालामनायनि जि भिडिअ बेखौ आं स्पेसियेलि होनानै होगोन स' नोंथांमोना आंनि बे भिडिअनि डेसक्रिपसनाव थांनानै चेक खालामहैब्लानो जाबाय आं लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन बेनिफ्राय नोंथांमोना फुल भिडिअखौ नायब्लानो जाबाय बे भ्लग्सनि गेजेरजों आं फुल भिडिअखौ होनो हानाय नङा मानो होननानै बुङोब्लाथाय गोबां क्लिप्स दंफायो बेवहाय एड खालामनांगौ स' बेनिखायनो नोंथांमोना सोरबाफोर फुल भिडिअ नायनो गोसोब्ला डिसक्रिपसनाव लिंकआव थांनानै चेक आउट खालामहैब्लानो जाबाय आरो सार मेम बिथांमोना दोंसे मेथाइ रोजाबना बेखेवखांनायनि उनावनो
जोंहा सालबारि फरायसालिमानि फरायसाफोरनिफ्राय मोनसे बिहु मोसानाय बिथांमोना मोसादोंमोन आरो बे मोसानायखौबो आं स्पेसियेलि लिंकखौ डेसक्रिपसनाव होनानै दोनबाय। नोंथांमोना बे भिडिअखौ फुल नायनो गोसोब्ला डिसक्रिपसनाव थांनानै लिंकखौ सेरनानै फुल भिडिअखौ नायहैबानो जाबाय। आरो फरायसाफोर मोसाखांनायनि उनावनो नैबे बिथांमोनानो जाहैबाय जोंनि सालबारि फरायसालिमानि साइन्स डिपार्टमेन्टनि मेममोन आरो बिथांमोनाबो जास्ट इन्जय खालामदोंमोन मानोना प्रि बैसागुआ मोनसे इन्जय मोनसे रंजानायनि सानसोखा नालाय, बेनिखायनो बिथांमोनाबो दान्दिसे सम रंजादोंमोन आरो बिथांमोननिखौबो आं क्लिप्सखौ होफादेरनाय जाबाय, नोंथांमोना दान्दिसे नायलांदो। आरो नोंथांमोना बिथांमोननि मेममोननि मोसानायखौ जुदि फुल वाट्स खालामनो लुबैदोंब्ला नोंथांमोना लिंकखौ डिसक्रिपसनाव मोनगोन, डिसक्रिपसनाव थांनानै लिंकखौ सेरनानै फुल भिडिअखौ नायहैब्लानो जाबाय। जोंनि साइन्स स्ट्रिमनि मेममोना गुबुन गुबुन डिपार्टमेन्टनिफ्राय रंजादोंमोन। स' बिथांमोना रंजाखांनायनि उनावनो जोंहा नैबेयावहाय गोदानै मोनसे मोसाबावदोंमोन सुमित्रा मेम, जाय बड' डिपार्टमेन्टनि प्रफेसार आरो लोगोसे जोंनि सालबारि फरायसालिमानि मानगोनां गोरायुं डक्टर जगत चन्द्र बसुमतारी सारनि अनजालि बिसि बिथां कुन्जलता बसुमतारी मेम आरो बिथां सानैजों बिथांमोना मोसादोंमन बड' डिपार्टमेन्टनि मेमजों आरो प्रिन्सिपालनि मेमजों। बिथांमोननि मोसानायखौबो आं स्पेसियेलि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनबाय, नोंथांमोना जुदि नायनो गोसोब्ला लिंकआव थांनानै नायहैब्लानो जाबाय। बयबो रंजाजोब्बाय, आंबो आरो थाबावगोन ना दलरहै जिरायनानै गसंनानै नायनानै। आंबो जाबाबो जायाबाबो दान्दिसे रंजानानै होबाय। नायसाबदो आंनि मोसानायखौबो, बेलेगनिखौल' बेसे नायनो नङा होमबा लोगोफोर।